पहिला न आं बेलाय न हामबाय ताम हिंखाय आंनि बुसाय थानाय शनिबाराव तिनि 10 दिन दङ माने पारावाव कारेन्ट सामनाय तिनि किसा मिसा आहाय नंबो कुदि जाखा कारेन्ट सामनाय माने खापेदि आं गय किसा कारेन्ट बें हानि हाय थाखाय हिनि जेराव किसा कुदि जाखा हांका आं बनो किसा कुदि जामा गय ओ दिना हर माने कुदि जागो हिनि जा केफेबा नगो फेदिया थामानि माने तावखा 10 दिन काय दङ आं आगिखाय बिन बाइकत नगो थां दङयो बा तावखारो कोस खायनाय माने केरै माने जन्मा हांखाय फायतो होना तां तामानि तावखाय करय हिंखाय आबन बागय आं नंनो चतन कबगो आं जत जाखानो खोस खायनाय बेखा माने करय हिंखाय नंनो चतन कबगो आं जारा नाय तनाय र जदि नुखा हिंखाय बा आंबो सायना न किसा उ नाम्बार माने आं नाम्बार वा नंनो अजा किसा कल खायनो आं सहर बायदि माने आं चेरायनिबो तावबो तिखाने एडमिशन र आंथिनि रां र करय हिंखाय आमतिनो फट चाखो थांका बा आं ताबो वाना बेलेना माने बर थांगा तामु खां कोन खुसमाया जेका नाकिन जदि थां खुस खायनाय क्या हिंखाय जदि न नुबा क्या हिंखाय बा आं किसा साथि हिनि आं कबगो तिने कनो सावो माने आं याव एडमिशन खाने रां र करय चेरायबा आंनि बाबुय तंखा बो खनो नायतो गय हिंखाय आं मते बो नायतो सिनाबा आं बरां पेसा पेरे जाना र करय तंखा बोसाय बोसा जिखुनु सारि तंग हिंखाय ताबो बोसाय बोसा सिलगि करय हिंखाय सात सारि नायबा हिंखाय बा गय जले जगै दा माने थांका किरि जगै थांका आं सायमाया माइ खातो नगो फायंगा ताके फाया हिंखाय आते हिनि खुस खायनाय मा मायां तंगै नंनो तेना साखलाय जावदा बुमुंखायनि बुमुंखाय उत्तम कुमार देबबर्मा चेराय खरो बुस्थु बक्लास परितम चेराय चेलाबो समस्या तंग ताकलाय क्लास 4 कावो इंग्लिश मीडियम बो पढ़ो ओंखाय फोन लावदे तंग बियागो फोन तंग कीपैड फोन चिकनते हिंखाय आबो बो इको इनकामिंग कॉल सावो कॉल खायनाय के बार बार न हिंखाय इनकामिंग कॉल सावो हिंखाय ताफानो तिनि आं माने रां करे रंगय दा बैनाव रगो तंग रां करे रंगय दा कॉल खायनि आं तफाना हिनाय आं रां दारिवै बिसिंगो कॉल उंगो रां दारिवै आं पुलिसास खायनाय के आं कॉल खायनाय माने खसाया रिं खायउं तंग खसाया माने जतने नाम्बार बाय ना नाम्बार सिनवै दा कॉल खायआं तंग बिखौ साना दा जासि आं गै हिनाय आं तेवन कॉल बाय खायनाय के खसाया हिंगा बन बगन आं सावो माने जे नुनाय जदि नुखा हिंखाय कॉल खायदि हिनाय थाना रगो मिक्सिं डायरी रगो खलायका जा जानो खा थाना रगो कोन जानो या आं माने आगि बो आतिखाय जन साय थां तंग बाहिनाय जानो जायगा आगिखाय बिन बिबि नाव रगो थां तंग बाहिनाय हिंखाय ताबो बिबि संसे खुस खाय तंग बिबि सम मायां तंखा हिंखाय आंबो खुस खायका माने खुस खायनाय क्या हिंखाय मान्दिया कोन बागै आं ताखाय मिडियाव मा साखलाय काता ओंखाय बिनि नक खायनि सानि नक पोसागा आंबो सानि नक खाय सिगारि बारि हिंखाय ता सिगारि बारि तो ब्रक तंनाय करैखा ताबो खाय ग बुखानो रस्ता बागानो बिन बासुं तंग बुमा बुखा करै बिनि नंग नगदे तंग दाबो ताबो खा आं नगो तंग ताबो आंबो कन्फार्म छय मा सुगिया कन्फार्म छय मी आहि बो पाराव कायसा सामा तंग बया ना अब तो निनि बुसाय उंगो मासा बुरै बाय कक सालाय लाम सालाय उंलाय मायखा तो नगो चुंबो छय मा सुगिया हिनके ओ बर रक सावो माने बर कन्फार्म छय मी आंबो छय मी आंबो आं आबो को तासु छय माया ताफाना आंबो ताबो खाय आव जार मां नगै कबर खाय हुकुम को तासि मा सुना रंदिया बा आम ते खाय ताबुले बुरै चराय के साखन थराय बा आते लाइन दाउ तंखा बा मु छय मा से कन्फार्म तो याको जदि उं तंखा हिंखाय तो ताम हिसाय आंबो ताबो छय मा से कुता खाय बिसो मने आखरा बाय चराय खाय नि चराय रक खरो बुसु तो चराय खरो सा से लापुसा 11 बोसोर का क्लास 4 ताकलाय काव आबो एडमिशन खायनि आं तखा नि बुमुंखाय आं बुमुंखाय रेस मा के बर्मा